जौगानाय समानथाय 4.1 नि क्वेश्चन नम्बर 2 नि पार्ट 2 जों दिनै पार्ट 2 नि सलुशनखौ खालामगोन। पार्ट 2 आव क्वेश्चनाव दंमोन जोंना क्वेश्चनाव दङ मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमानि सानजाब गासैया 306 जों रग' अनजिमाखौ दिहुननो नांगौ। बेवहाय रग' अनजिमा होननानै बुंदों। रग' अनजिमाखौथ' जों मिथिखागौ। रग' अनजिमाया मोननै रोखोमनि दङ जोंहा दाजाबथाय रग' अनजिमा आरो दांख'थाय रग' अनजिमा। बेहाय जोंना मानि सोमोन्दै बुंदों? दाजाबथाय रग' अनजिमानि सोमोन्दै। अब्ला जों बेहाय मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमाखौ जोङो बेहाय मोनथियाबा जों बे दाजाबथाय फारि रग' अनजिमाखौ जों हमनानै लानांगोन। फैदो जों होमबा सलुशनखौ खालामसै। जों गिबियावनो जों हमनानै लानांगोन रग' अनजिमाखौ। हमबाय मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमाफोरा फारि। मोननै दाजाबथाय रग' अनजिमाखौ जोङो फारि हमनानै लानोसै। गिबियाव जोङो x हमबाय आरो उनना जाहैगोन जोंना x + 1। गिबियाव x आरो नैथिया जोंना जागोन x + 1। दाना सोंलु बायदिब्ला होननानै बुंदों बे मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमानि सानजाब गासै ना 306 जायो होननानै। बे मोननै दाजाबथाय रग' अनजिमाखौ जों सानजाबनांगौ। होमबा सोंलु बायदिब्ला जों सानजाबनांसिगोन। गिबि दाजाबथाय रग' अनजिमाया जोंना x आरो नैथिया जोंना जादोंमोन x + 1। बेखौ ब्रेकेटनि सिङाव दोननांगोन आरो मोननैजों बेबायदि सानजाबनांगोन। सानजाबा जोंना बेसेबां जायो? समान 306 जायो। होमबा जों बे सोंलु बायदिब्ला बेखौ लिरबाय। दाना जोंहा बेखौ मावफुंनांसिगोन। जों बेखौ मावफुंबा मा खालामनांसिगोन? नैबे x जों नैबे x खौ सानजाबनांसिगोन। x जों बे x सानजाबा जोंना फैगोन x²। बेनि उनावहाय x जों नैबे दाजाबसेजों सानजाबनांगोन। होमबा x जों दाजाबसेजों सानजाबबा जोंना फैगोन 1x = आगदाथिंहाय जोंहा मा थागोन? 306आनो। दाना जोंहा बेहाय मा खालामनांसिगोन? नैबे समान समाननि आगदाथिं थानाय 306 खौ जोङो समान समाननि आगसिथिंजाय लिरहैनांसिगोन। होमबा लिरबाय जों नै x² खौ बोख्लायफिनबाय, उनाव +x खौ बोख्लायबाय, उनाव 306 खौ ओरै समान समान बानायनानै लांबा -306 समान समान ओरैहाय बेसेबां थाखो? 0 थाबाय। अब्ला जोंना बेयो मा जाहैखो? जोंहा जौगानाय समानथायनि महराव। जौगानाय समानथाया जोंना माबायदि जायोमोन? ax² + bx + c = 0। अब्ला जोंहा बे महराव थाहैबाय बियो। बेनिखायनो जोंना जौगानाय समानथायनि महराव फोरमायनाया बेनो जाहैबाय। बुजिबाय?